निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। सिलाफोथार दख'रा हिसाबै जिथुनाखि बैग्रिगुरि गामिनि दैमालु बर' बा दैमालु बर'नि जिथुनाखि बिसि खारनाय बे केसनि सायाव सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि मोनसे सम लानानै सावरायखांखानाय जाबायमोन आरो बेखौ दख'रा आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा फैनानै बेखौ मोजाङै मिलायनाबो होनाय जाखादोंमोन। बे हिसाबै बिसोरो जोबोद मोजाङैबो थाफिनलायबायमोन। बिनि उनाव दाखालि जोङो मोनसे खोथाखौ खोनानो मोनफिनबाय जे दैमालु बिथाङा गावनि बिसिखौ न'सिम दोनहैफिनदोंमोन, बिमा बिफानि न'सिम। बेनिफ्राय 13 आगस्तखालि बे हिन्जावसाया जिथुनाखि दैमालु बर'नि हिन्जाव, बिथाङा बिमा बिफानि न'निफ्राय गुबुनजों थांफिनबाय होननाय बे खौरांखौ जोङो मोन्दों। दिनै जोबोद दुखु मोनदों सिलाफोथार दख'रा हिसाबै। जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोर जाथायफ्रा हिन्जाव खारनाय बा गुबुन हौवाया गुबुन हिन्जावखौ लाना थांनाय, दिनै बेफोर समाजारि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों आरो ससियेल मिडियायाव बेफोरो गोबां भाइरेल जाबाय थानायखौ नुनानै जों बर' हिसाबैनो जोङो दुखु मोनदों आरो सिलाफोथार हिसाबै जोंहा जोबोद दुखु मोननाय दं। मानोना बिथांमोननि न'खरा खोब मोनसे फिसा न'खरमोन, 7 फेमिलि थानायमोन, बिखुनजो दंमोन आरो बिहा फिसाला 2 दंमोन। दिनै फिसाला 2खौ अना खाना बियो गारलांबाय। दिनै मा गोसोयै थांनो हाखो बेखौ जोङो सिलाफोथार दख'रा हिसाबै न'खरजोंबो सावरायनानै बिनि हौवा दैमालु बर'जोंबो सावरायनानै जोङो बिथांखौ फैफिननायखौ लुबैदों आरो मोजाङै न'खरखौ बेंनानै मोजाङै संसार जालांफिननायखौ लुबैदों आरो फिसाला 2खौ मोजाङै लेखा फोरोंनानै गिदिर मानसि जाहोनो हानाय खालामलांफिनो आरो बिथांमोना बिसि फिसाय अनलायनानै बै बैग्रिगुरि गामियाव मोजाङै संसार जाफैफिनो। जोंबो सिलाफोथार दख'रा आफाद हिसाबै जों बेखौ जेब्लायबो लुगैगोन। बिथाङा जेरावखि थाङा मानो आरो जाय हौवाया बेखौ लांदों बा जाय हौवाजों बिथाङा थांदों, बिथां हौवायाबो बुजिनानै जाहाथे बिनि न'खर परियालखौ जाहाथे दा सिफायथों बेखौ बुजिनानै बिथाङाबो थिनहरफिननांगौ आरो जोंनिफ्राय खावलायनाया बेनो, सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै बिथांमोनखौ जेरावखि नुवा मानो जाहाथे जोंनो बिथांमोननि गासैबो एड्रेसफोरखौ खोन्थाहरनांगौ बा बिथांमोनखौ हमनानै जोंनिसिम गथाय हरफिननांगौ। जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो बेखौ गासैबो रायजोफोरनिसिम खावलायहरबाय। बिथांमोननि गोजोन संसारा जाहाथे आरोबाव दाजालांफिनो जों सिलाफोथार दख'रा हिसाबै जोङो बेखौ हास्थायबाय। भिडिअ'आसो मोजां फैगोन ना फैयासै? फैफिननांगौआथ' आरो जोंथ' लुगैदों दा लुगैनाया, ओमफ्राय फैनानै आरो मोजाङैल' फैथों, फैनानै मोजाङैल' थाफैनांगौ, बेनो आरो रावा। गथ' गथाय 2 गोजो दङ, न'खर बेंनो नांगौ एरि नांगौ ना, बेनो आरो। आंथ' न'आवनो थाया, हाजिरा मुजिरा बबावबा थाङो, न'आवनो थाया। दैज्लांआवल'सो थिग गैयिनि आं न'आव थानाय जादों आरो। जोंहा फिसौ 7 आरो आंदो 7ल'सो गावसोर, बेनिफ्राय फिसौ 2 आं 7ल'सो जायो। दा LPआव फरायो उन्दै खासेया, ओमफ्राय आरो खासेया माबायाव थांबाय, दा हस्टेलाव दंहैयो माबानिफ्राय माबाखौ बारबाय आरो जेनेबा LPखौ बारनानै दा हस्टेलाव थांदों देग्लायसो। बेनोथ' आरो दा आबदाल खालायनायानोथ' नै बुरिबाबो बे बिखुनजोआनो खालायनांसिगोन होननानै मोजांबा बिदिनोसै आरो माथो खालामनो। आंनि दैमालु फंबाय आरो दैमालु बिसिनि फंबाय सनाथि, बियो माने न'आव बिदिनो न'निफ्राय आलासि जानो होननानै बुंबाय थानायलाय बियो न'आव दोनहैनाय जादों बिनि फिसाया दैमालुआ। बेनिफ्राय दैमालु बर'आ दोनहैनायनि साननैसो सप्तासे 10 दिनसो बिदिनो थाबाय नामाथाय, थानानै बेनिफ्राय क'क्राझाराव आलासि जानो होननानै थांनो होननानै बुंदों बिनि बिमा बिफाया, बेखौ जों खबर लानायाव। दा बियो माने दा अबाव खारनानै दंहैयो, दा अबाव दंहैयोथाय, दा जोंनो नांगौ, फिसा 2 दङ बेहा आरो न'आवथ' रावबो गैया। बिनि फिसायाबो दैमालु बर'आबो खामानियावनो दंहैयो। खामानिया मुम्बाइआव होनदों, मुम्बाइआव दंहैयो। दा बेखायनो रावबो न'खर बेंग्रा गैया, गथ' 2 खस्थ' जाना दं। सासेखौथ' जेनेबा हस्टेलाव हरदों, दा सासेया न'आवनो दङ, न'निफ्रायनो थांलाय फैलाय ओंखामखौ मोजां संथेरनो हाया,
जाहोथिननो हाया, बेबो बुरि देहा, गावनि देहायानो लथं फथं। ओंखायनो जोङो दा आंनि बेवाइखौ मोजाङै मोजां फैफिनबा मोजां होननानै आं सानो आरो। दा जेरावखि थाया मानो, जिखि जाया मानो, माबा जेरैबाबो जेनेबा थांबाय भुलफ्राव थांबायबाबो मानसिखौ जों फैफिनजानायखौ लुगैयो आरो फैनांगौ होननानै आं खावलायहरो आरो। बबेबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बार होनि, डाइरेक्ट होनांसिगोन ना। 471878330 बे नाम्बाराव कल खालामबानो जों मोनगोन आरो जोंनो बायसान्स नुबाय बायोब्ला खबर हरबानो जाबाय।